MATAI chapter 22 verse 1 फोरबोआ आरोबाव फिदिंनाय बाथ्राफोरजों होनबावबाय verse 2 सोरगोनि रायजोआ सासे राजानि गावनि फिसाज्लानि हाबानि बहसाव हांख्रायनाय बायदि verse 3 बियो हांख्राय जानायफोरखौ हाबायाव लिंनो गावनि लेंफोरखौ थिनहरबाय नाथाय हांख्रायजानायफ्रा फैनो गोसो जायाखिसै verse 4 बिनिखायनो बियो आरोबाव गुबुन लेंफोरखौ बेबादि होननानै थिनहरबाय हांख्राय जानायफोरखौ होनहै दानो जानायफ्रा थामथिम जाबाय आंनि मोसौ दामब्राफोर आरो गुफुं मोसौफ्रा सिथारजाबाय आरो गासैबो थामथिम जाबाय हाबायाव फैदो verse 5 नाथाय हांख्राय जानायफ्रा खोमा होआखिसै आरो सासेया गावनि हौवाव सासेया गावनि बायबायनाय फानबायनायाव थांबाय verse 6 गुबुनफ्रा बिनि लेंफोरखौ होननानै बुबाय आरो सिथारबाय verse 7 आरो राजाया बोराबखांनानै गावनि दावहा नांग्राफोरनि दाफाफोरखौ थिनहरनानै बे सिथारग्राफोरखौ आद्रि खालामबाय आरो बिसोरो नोगोरखौ सावबाय verse 8 आरो बियो गावनि लेंफोरखौ होनबाय हाबानि बहसाव थामथिम जाबाय नाथाय हांख्राय जानायफ्रा फैनो समायथाव नङामोन verse 9 बिनिखायनो नोंसोरो लामा दथ्राफ्राव थांनानै नोंसोर मोननाय मानिफोरखौ हाबायाव हांख्रायदो verse 10 अब्ला लेंफ्रा लामाफ्राव ओंखारलांनानै बिसोर मोननाय मानि मोजां आरो गाज्रिफोरखौ फुथुमबाय आरो हाबानि न'आव आलासिफोरजों बुंफबबाय verse 11 नाथाय राजाया आलासिफोरखौ नायनो हाबला बियो बेयाव हाबानि हि गानै सासे मानसिखौ नुदों verse 12 आरो बिखौ होनदों अ लोगो हाबानि हि गानालाबा नों माब्रै बेयाव हाबफैखो verse 13 नाथाय बियो सिरि थाबाय अब्ला राजाया दाव खालायग्राफोरखौ होनबाय बिखौ आथिं आखाइ खाख्रबनानै बाहेरानि खोमसियाव गारहर verse 14 बेयावनो गाबनाय आरो हाथाइ अरखेनाय जागोन मानोना गोबां हांख्राय जाबाय एसेल' सायख'जाबाय verse 15 फारिसाइफ्रा थांनानै माब्रै जिसुखौ बाथ्राजों दौलेङाव फोनांनो हागोन बिनि खायदा खालामबाय verse 16 आरो बिसोरो हेर'दनि हानजाफोरजों लोगोसे गावसोरनि सोलोंग्राफोरखौ बिनियाव थिनहरनानै होनहैबाय अ गुरु जोङो मिथिगौ नोङो नंगौ आरो नोङो नंगौयै इसोरनि लामाखौ फोरोङो आरो नोङो रावखौबो गिया होननानै मानोना नोङो मानसिखौ मोखां नाया verse 17 बिनिखायनो जोंखौ होन नों माब्रै सानो खैसोरनो आयेन बायदि खाजोना होनो नांगौ ना नाङा verse 18 नाथाय बिसोरनि गाज्रि साननायखौ मिथिनानै जिसुआ होनबाय अ दिन्थिफ्लाग्राफोर आंखौ मानो आनजाद लायो verse 19 खाजोनानि थाखाखौ आंनो दिन्थि अब्ला बिसोरो देनार गरसे बिनियाव लांबाय verse 20 आरो बियो बिसोरखौ होनबाय बे महर आरो बे मुं लिरनाया सोरनि verse 21 बिसोरो बुंफिनबाय खैसोरनि अब्ला बियो बिसोरखौ होनबाय बेनिखायनो नोंसोरो खैसोरनिफोरखौ खैसोरनो आरो इसोरनिफोरखौ इसोरनो हो verse 22 बिखौ खोनानानै बिसोरो सोमोनांदों आरो बिखौ नागारनानै थांफिनदों verse 23 बे दिनाव खायसे सादुकाइफ्रा बिनियाव थांनानै मानसिया थैनायनिफ्राय थांखांफिननाय गैया होननानै गोरायै बुंहैदों verse 24 बिसोरो होनबाय अ गुरु मसेया होनदों सोरबा बिसा गैयालाबानो थैब्ला बिनि बिदा फंबाया बिनि बिहिखौ हाबा खालामनानै गावनि बिदा फंबायनो जोलै दिखांगोन verse 25 नाथाय जोंनि गेजेराव 7 बिदा फंबायफोर दंमोन आरो गिबिया हाबा खालामनानै थैबाय आरो जोलै थायैखाय बियो गावनि बिहिखौ
गावनि फंबायनो नागारलांबाय। Verse 26 बेबादिनो नैनियाबो थामनियाबो स्निसिम। Verse 27 बिसोर बयनिबो उनाव हिन्जावा थैबाय। Verse 28 अब्ला हिन्जावा सिखांफिननायाव बे सास्निनि मादाव सोरनि जागोन मानोना बिसोर बयबो बिखौ हाबा खालामनानै लादोंमोन। Verse 29 जिसुआ बुंफिनबाय गोथार लिरनायफोर आरो इसोरनि बोलोखौ मिथियैखाय नोंसोरो आन्दायो। Verse 30 मानोना बिसोरो सिखांफिननायाव हाबा खालामनायबो नङा हाबा खालामहोनायबो नङा बिसोरो सोरगोआव आरफोर बायदि जागोन। Verse 31 गोथैफोरनि सिखांफिननायनि बिसय नोंसोरो इसोरजों होनजानाय बे बाथ्राखौ फरायाखै। Verse 32 आंनो आब्राहामनि इसोर इसहाकनि इसोर आरो जाकबनि इसोर बियो गोथैफोरनि नङा नाथाय गोथांफोरनि इसोर। Verse 33 बेखौ खोनानानै दाफाफ्रा बिनि फोरोंनायाव सोमोनांदों। Verse 34 जिसुआ सादुकाइफोरखौ सिरि थाहोबाय होननानै खोनानानै फारिसाइफोरा ज' जादों। Verse 35 आरो बिसोरनि सासेया आयेन गोरोंआ बिखौ आनजाद लानो थाखाय सोंदों। Verse 36 अ गुरु आयेनाव बबे थोननाया देरसिन? Verse 37 जिसुआ बुंफिनदों नोङो नोंनि गासै गोसोजों नोंनि गासै जिउजों आरो नोंनि गासै हानायमानिजों नोंनि प्रभु इसोरखौ अन बेनो देरसिन आरो सिगांनि थोननाय। Verse 38 देरसिन आरो गोनांसिनथार हुकुमा बेनो। Verse 39 मानैनि देरसिन हुकुमा बेनो नोङो नोंनि खाथिनि मानसिखौ गावखौ बादि अन। Verse 40 बे मोननै हुकुमानो आयेन मानि आरो नाबिफोरनि फोरोंनाया सोनारदों। Verse 41 फारिसाइफ्रा जेब्ला ज' जायो अब्ला जिसुआ बिसोरनियाव सोंदों। Verse 42 ख्रिस्ट'नि लागै नोंसोरो माबोरै सानो बियो सोरनि जोलै? बिसोरो बुंफिनबाय दाबिदनि। Verse 43 आरो जिसुआ बिसोरखौ होनबाय अब्ला दाबिदा माबोरै जिउजों बिखौ फोरबो होननानै बुङो दाबिदा होनो। Verse 44 फोरबोआ आंनि फोरबोखौ होनबाय आङो नोंनि बिसारुफोरखौ नोंनि आथिंफोर सिङाव दोनागौमानि नों आंनि आगदाथिङै ज'। Verse 45 दाबिदा बिखौ बेबादिनो फोरबो होनोब्ला बियो माब्रै दाबिदनि जोलै जानो हागौ? Verse 46 रावबो बिखौ बाथ्रा फंसेबो बुंफिननो हायाखिसै। Verse 45 दाबिदा बिखौ बेबादिनो फोरबो होनब्ला बियो माब्रै दाबिदनि जोलै जानो हागौ? Verse 46 रावबो बिखौ बाथ्रा फंसेबो बुंफिननो हायाखिसै आरो बे साननिफ्राय रावबो बिनाव सोंबावनो गोहो जायाखिसै। बेयावनो माथाइनि चैप्टार 22 जोब्बाय।